जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटि अपिपिएलनि जानानै नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटि अपिपिएलनि सिङावहाय जे लाइमोन गांखं आरो जोंहा आइजो गांखं बे मोननै गांखंखौ जोङो दानानै लानो हाबाय जे बे लाइमोन गांखंआव जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा महन्त नार्जारि बिथांखौ जों मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि जा सानै दङ सासेया एडमिनिस्ट्रेटिभ आरो सासेया अर्गेनाइजेसन बिथांमोना जाबाय एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जोंहा यादब दाहाल बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा सासे अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो खोदोम बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो आइजो गांखं हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै हेमा बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो गाहाय नेहाथारि जा सानै दङ जोंहा मन्जु मुसाहारि बिथांखौ जों एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जों मोननो हादों आरो जोंहा अर्गेनाइजेसन हिसाबै जों मोननो हादों पुर्निमा बाला बर्मन जा बिथांमोनखौ जों मोननो हादों आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन आरो दिनैनि नैबे जोंनि गोदानै दाफुंनाय जे आइजो गांखं आरो लाइमोन गांखं बे दाफुंनायाव जोंहा चिरां जिल्ला इउपिपिएलनि जोंहा गाहाय नेहाथारि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्मआ बाहाय बाहागो लानानै गोदानै दाफुंजानाय जे कमिटि बिथांनि गेजेरजों फोसावफैनायखाय आं बिथांनो साबायखर जासिगोन जों आसा खालामदों जे फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम बे जोंनि गोदानै दाफुंजानाय जे कमिटिया मैखोमै खामानि मावगोन आरो जोङो मिजिं खालामदों बे जोंनि जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव जोंहा गोबां हाबाफारि मावनांगौ दङ दा बे हाबाफारिफोरखौ जोङो ब्लक कमिटि उइमेन्स कमिटि आरो इयुथ कमिटि जोङो जथायै मोनसे वर्कशप जों खालामनानै जोङो फैबाय थानाय समाव 3 बोसोरनि मोनसे मास्टार प्लेनिं जों खालामनो लुबैदों आरो बे मास्टार प्लेनिंआव जोंनि गोबां जेंनाफोर बे जेंनाफोरखौ जोङो मावफुंनो जोङो थांखि आथिखालाव जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो बुंनो थाङोब्ला दासिमाव जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफ्रा 80 निफ्राय 85 जौखोन्दोआ जोंखौ दासिमाव मोजां मोननानै दङ जों आसा खालामो आरो जों फैबाय थानाय समाव जोङो 90 जौखोन्दो जोङो इउपिपिएलखौ मोजां मोनहोनायनि थाखाय बा रायजो राजाफोरनि जोङो खामानि मावनो जों दिनै थांखि लादों जों आसा खालामगोन जे फैगौ 2024 मायथाइयाव जे जोंहा एमपि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे जोंनि समस्टिनिफ्राय जोङो निस्सय जों देरहासार खालामनो हागोन आरो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जा बिटिआरनि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियावबो नैबे समस्टिनिफ्राय जोङो निस्सय बिजाथिया देरहासार जागोन जों बेखौ गोख्रोङै बुंनो हायो मोनसे खौरां फोसावनो सानदों जे जोंनि जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दिनै नैबे सान्तिपुर इउपिपिएलनि ब्लक अफिसाव जोंहा गोनांथार मोनसे हाबाफारि दङमोन बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा ब्लक कमिटिनि युथ विं जायखौ युथ सेलबो होनना बुङो आरो उइमेन सेल बे मोननै सेलखौ दिनै दाफुंनानै लानाय जाबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिराद मोजां कमिटि दिनै युथ कमिटि जोङो ब्लक कमिटिनि दानानै लानो हाबाय आरो ब्लक कमिटि उइमेन सेलनि दिनै दानानै लानो हानाय जाबाय जोबोद गोख्रों मोनसे कमिटि जों मोनदों मोननैबो गोख्रों आरो जोंहा फोथायनाय दं जोंनि पार्टिनि हाबाफारिखौ आवगायलांनायाव नैबे कमिटि मोननैया जाय कमिटिफोरखौ दिनै दाफुंनानै लानो हानाय जाबाय बिथांमोना जथेस्थ' खामानि मावलांनो हागोन रायजोनि गेजेराव हाबनानै रायजोनि जेंना जेंगोना बेफोरखौ सुस्रांनाय रायजोफोरखौ मदद खालामनाय आरो बेनि गेजेरजों जोंनि हानजायारि जोंनि पार्टिनि जिखिनि एक्टिभिटिस बेखौ मोजाङै लांनो हागोन आं मोनसे फोथायनाय दङ आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों खुनु खोथा गैया दस्रा पार्टि फैगोन होननानै जों माब्लाबाबो साना जोंनि बेफोरथ' खालामगोन दस्रा पार्टिया गावसोरनि जेनाखि एक्टिभिटिस बेखौ खालामगोन दाबो खालामबाय थादों जोंहा जोंनि इउपिपिएल हिसाबै जोंहा जेरैबायदि जोंनि एक्टिभिटिसखौ लांनांगौ बेखौ जों खालामबाय थागोन आरो जोंहा मोनसे एडभान्टेज दङ जे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा मोनसे सरकार दङ बिटिसिआव बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिनि मोनसे सरकार बे सरकारा दिनै जेरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेहाय माने बे खामानिफोरखौ जेब्लानाखि नुगोन रायजोफ्रा बिराद माने लाब जागोन रायजोफ्रा उपकृत जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन आं सानदों आरो गुसुं समनि गेजेरावनो मोनसे मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि जे मोनसे महर बे महरखौ नुगोन आरो बेनि अनगायैबो जोंहा रायजोफोरनो जेनाखि खोथा होनाय दंमोन जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय
लानानै मोनसे परिबेस दानाय बेनि माबाजों दिनै खामानिया आवगायबाय थादों आरो सममर्यादा ओमफ्राय जयैनो जौगानाय बे माखासे मोन्थोरफोरखौ लानानै जोंनि हान्जाया दिनै खामानि मावबाय थादों आरो बे नोजोराव जोङो मोजाङैनो खामानि मावहैनानै जाफुंसारनो हागोन बे फोथायनाया आंहा दं हागोनानो आरो जोङो सासे MP मोननो हागोन बेखौबो रोखा होननानै जों सानो आरो मानोना BJPजों रायलायनाया सोलिबाय थादों गोजौ लेभेलाव बे गोजौनि बाथ्रा नाथाय जोंनिसिम जेखिनि इनफरमेसन आं मोन्दों आरो जेखिनि आपडेट मोन्दों सिङाव एसे पजिटिभ मोनसे माबाया जोंहा दंबाय थायो जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव UPPLआ बिजाथि सासे मोनगोन आरो बेवहाय BJP आरो माखासे दोलोआ जोंखौ मदद खालामगोन